थालिर गोमोनखौ बयबो जायो, नाथाय गोबाङानो गोथां थालिरखौ जाया आरो बेनि मुलाम्फाखौबो मिथिया जानांगौ। जोबोर बाङाय सुबुंफोरा गोथां थालिर जायो आरो बेनि मुलाम्फाखौ मिथियो। थालिरखौ मोननायनि सिगां एबा गोथाङावनो जानायनि गोबां सावस्रियारि मुलाम्फाफोर दङ। गोथां थालिराव मा मा गुन दङ आरो बियो सावस्रिनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां, बेखौ नैबे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लादो। गोथां थालिराव भिटामिन C, B6, फाइबार आरो जिंक बायदि निउट्रियेन्ट्सफोर थायो। बेखौ जानाया मोनसे एबा मोननैल' नङा, नाथाय गोबां सावस्रि मुलाम्फा होयो। जुनियायै हजम सक्तिखौ गोख्रों खालामनाय आरो ब्लाड सुगार लेभेलखौ कन्ट्रल खालामनो थाखायबो गोथां थालिरखौ जानाय जायो। गोथां थालिरा फाइबारजों बुंफबनाय, जाय हजम जानायखौ साबसिन खालामनाय आरो कनस्टिपेशनखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो। गोथां थालिरा देहायाव सुगारनि थाखोखौ सामलायनायाव मदद खालामो। बेनिखायनो बियो डायबेटिस बेरामिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। गोथां थालिराव गोबां बिबांनि पटेसियाम थायो, जाय बिखानि सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां आरो ब्लाड प्रेसारखौ सामलायनायाव हेफाजाब होयो। गोथां थालिराव एसेल' केल'रि थायो आरो बेयाव मोजां बिबांनि फाइबार थायो, जाय उदैखौ गोबाव समसिम आबुं लाखियो। बेबादिनो बियो लिरथाय खमायनायाव हेफाजाब होनो हागौ। गोथां थालिरा केलसियाम आरो मेगनेसियामनि मोनसे मोजां फुंखा, जाय बेगें आरो मोदोमफोरखौ मोजाङै लाखिनो थाखाय मुलाम्फा गोनां। गोथां थालिराव एन्टिअक्सिडेन्ट थायो, जाय देहाखौ फ्रि रेडिकेल्सफोरजों जुजिनो आरो इमिउन सिस्टेमखौ गोख्रों खालामनायाव मदद खालामो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।